दायो नै सफैबाय बेरायनो फैनाया जोंना बेनो धोनस्रि रिसर्टआव सफैबाय जोङो नै बेरकुन्द धोनस्रि रिसर्टआवहाय नायनो हागोन लोगोफोर जों दायो सिङाव हाबहैनोसै बिथिंहाय दसे बेरायनोसै मा जादोंमोन बिबार बिबार जायगायाथ' गारिखौ नावजोबबानो जामबि जों दायो बैथिं थांसै ससे फट' लानोहाय धोनस्रि रिसर्ट हरखौ बेयावनो थाफैयो बे हटेलावनो थाफैयो मोजां नुहुरनाय नै बेयाव दसे फट' लानोसै बिबारखौ मोजां नुदोंना माहा बिबो बिनानाव हाजोबोलाय हे लोगोफोरखौ मानो मिनिगोन होनबा बै खना बिबार बारि बारनायाव लाखांबाय बारि थांसै बै खावसेथिं लाहैनोसैलाय खना खनला बारसे बिबार दङ बेयाव लाना फैजोब्बाय जोङो दाना नै बेयाव हाबनानै लाहैनोसै आरो नै बिथिंहाय बेयावबो मोजांसोथ' बैथिं थांबावनोसै आरो सुइस गेटथिंहाय थांगासिनो बेयाव फैनानै दायो फट' लाखांबाय दायो फारसेथिं आरो बेरायहैनोसैलाय आरो दखान नागिरनोसै दायो पकरि जाहैनोसै नाथ नाथ लाखायो देन्जार बोलोग्राखा गारि थिखांग्राया पकरि जानो थांसै लोगोफोर नायलांबाय था आंनि भिडिअखौ नै बे रेस्टुरेन्टाव हाबनोसै दायो रक हिल बेलि फेमिलि रेस्टुरेन्टावहाय मानसिबो गैखाया सासेबो बेयाव थांसै ने Porte janse. đâu mà cái ok cái thau sữa mình còn bút cho xong như vậy cái thùng mình bút thùng đừng bút sữa belva bisa sampai belva belum sampai ini baru tahu ya
दोनथ'नो हालिया मालाबा मालाबा होला Nơi biếng á mà đằng má biết cái gì Dhwnsri nó xì xì đó này botol Dhwnsri sang lên Dhwnsri đi ra Bodo sih, alu bodo. Jadi bodo sudah. Mbak ada yang bodo kopi, badam. Ini obud, bodo obud, ini dah. Bodo yang badam itu mereka. ini tinggal apa tinggal kamu yang Angkat ini mati dah. लोगोफोर दायो जोङो न'आव थांफिनसै मोनासिगोन नालाय ओमफ्राय सासेया माबा गोजांथारबायनो नै सुइटार गानगासिनो नै सासेया सुइटार गानगासिनो बेनो नोङो लाबोनाया बिथिंना हरना दोनहरदों नायदो नै इयाव नायनानै गानजानायाव नामा एसे फाइलट नालाय गोजाङो ओमफ्राय गैया आं लाबासै आंबो गोजांबाय होमबा थांसै आङो लोगोफोर गाखोनोसै